गारि दोनग्राया खालि बरिया जों मर्निंआवनो हान्थिबाय लामाजों। This is a view of second destination नुथाय। बिरहां अख्रां सायाव मैदेरफोर दङ। Now all volunteers has been eating the breakfast of the morning times. The first meal of the day. That is a household of the cookers. Executive meeting माबा हाबनो नागिरदों रुमाव मा होनो बे 61 थि बोसोरारि माने जुथुम्मा बर' थुनलाइ आफाद बे मा होनो सुबुंनि आलारि रुंसारि बेयाव जेनेबा मा होनो बेखौ हलाव हाबना जोंबाय नै जों दा हाब्बाय दा नैया जा गिदिर कासुथि हला जोंना एक्जिकिउटिभ मिटिङा नैया मेजान थांबाय दा मानसि गैला दा जों बेयाव हाबदों आरो नैया रुमाव बरिया एबाल फ्लाइट बायदि नांखायो नैया बरिया सिङाव ओरैजाय मानसि ओंखारग्रा हाबग्रा बेनो आरो तामुलपुर जिल्लानि This is a delicate hall. कुसुबारि नैया बेयावनो जोंना नै ओरैनो आदा बिथांमोना नै माबा होगासिनो स्पिच होगासिनो दं बेयाव एसे गिभ टु लार्निं स्पिच नैया जोंना जा बरायनाय जोंना बिबारा नैया मोजांखा नैया जोंना दा मानसि गैला आरो बेयाव नैयानियावनो थान्दै जुथुमा नैया 61 थि बोसोर जुथुमा बर' थुनलाइ आफाद थान्दै जुथुमा बेयावनो जादोंमोन नैया एक्जिकिउटिभ मिटिं बिथिं ओंखारलाङो आरो मानसिफ्रा नै जोंना आर'ज गाबगासिनो दङ बाथौआव नै मैया बेयावनो हाबा दानदोंमोन हराव रिलखा आरो हाबा दाननाया बेबायदि जिबनाव नुला आरो बेनो देरसिन नैबेनो आसामनि मादाव जेनेबा बर'नि साहित्य सभा खुंनायनि गेजेराव आरो नैबेनो देरसिन नैबेनो तामुलपुर कुसुबारि नैबे तामुलपुर जिल्ला कुसुबारियाव दा खुंनाय बर' साहित्य सभाया बेनो देरसिन आरो ओरैनो गोबां खुंबाय खुंनायालाय ओमफ्राय नैबे देरसिन जाबाय जेनेबा बयनिख्रुइ RC VIP oh no crossing थांगासिनो जानाय लोगोफोरा ओंखाम जानो थांगासिनो दङ And again we has been going to dinner. Now is of afternoon times.
Wow, beautiful flowers, the like of the originals. All things are precious in this of the old shopkeepers. Now here. All shopkeepers selling things are so very lovely, cute. There is a few boxings of the wushu competitions. Now, he wants my friend bought a fruit. Hisan Sali ni nutai ya sidanai hisan agsu बे न' सिङाव दोनजादों जेखाइ खबाइ सान्द्रि संग्राय बायदि बायदि बेयो जाहैबाय सेरजा बिथाङा न'निफ्राय बानायनानै बे गोजोन फोथाराव फाननो लाबोदों गारिया जाम जाबाय नै लामायाव मुसलपुर तामुलपुर मुसुलबारियाव दिनै माबा जादोंमोन जोंना मानसिफ्रा थांनो हाला बारनाखै गोबां मानसिया दं जाम जाबाय गारिया मुसुलबारियाव दिनै बर' थुनलाइ आफाद फालिनायाव फैदोंमोन मानसिफ्रा नायनो आरो गाबोन दंबावो थांनो थांदों फैना फैदों गारियाव Thanks for watching to in this video. In the last